खुंगा जिबाथि बेरगाव बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायलायनायनि मावखुलि बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव दखना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेरगाव गेलेमु आफादनि बानजायनायाव फैगौ 2 सेप्तेम्बरनिफ्राय 10 सेप्तेम्बरसिम जानो गोनां खुंगा जिबाथि बेरगाव बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ जागायनो दिनै मावखुलिनि बेखेवदों। मावखुलिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'। बेरगाव दखरा एबसु बेरगाव गेलेमु आफादनि बिबानगिरि आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर खौरां बिलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों थांनाय बोसोरनि बायदिनो देग्लायबो आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लागोन आरो देग्लाय बे बादायलायनायाव गुबुन हादरनिफ्राय गेलेगिरिफोरखौ लाबोनाय जागोन होननानै फोरमायदों। जेरै मिजोराम, मणिपुर, वेस्ट बेंगल, अरुणाचल आरो आसामनिफ्राय थागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों थांनाय बोसोरफोरनि बायदि देग्लायबो बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे बेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन बेनि गेजेरजों जोङो हिन्जावसाफोरनि फुटबल होनो नागिरदों। बियो 15थि जाहैबाय देग्लाय। जों मोनथिगौ अल आसामाव बिदि हिन्जावसाफोरनि थाखाय स्पेशल फुटबल जेरावबो जों नुनो मोनाखै। जोङो नाथाय बुंबायल' थायो हिन्जावसाफोरनि जौगानायनि बा वुमेन इम्पावारनि बाथ्रा, खिन्थु बिदि 50-50 बयनोबो चान्स होनायखौ जों नुवाखै। दा बेफोरखौबो नोजोर होनानै जाहाथे जोंनि आसाम रायजोनिफ्राय फुटबलाव हिन्जावसाफ्रा मोजाङै गेलेनो हायो, स्कप मोनो, बेनि थाखाय जोङो स्पेसियेलि हिन्जावसाफोरनि गेलेनायखौ बेवहाय लानाय जादों। दा बेनि गेजेरजों जों बिटिआर सरकार बा आसाम सरकारखौ खावलायनो सानदों जाहाथे नैबे बेरगाव ओनसोलनि जे गेलेहोनाय बे गेलेहोनाया खालि बेरगाव बा आसामावल' थायालासिनो सारा भारताव जायो, इन्टारनेसनेलि जायो, बेखौ जों खालामनो हायो। बेनि थाखाय सरकारनि माबाफोर अनसुंथाइ मोनोब्ला बिथांमोना जोंनो होनांगौ होननानै जों खावलायदों। जोङो गाहायै नैबे जायगायाव टिमखौ दायो लिंदों। बाहेरा स्टेटनिफ्राय 4 लिंनो नागिरदों। अरुणाचल, मिजोराम, मणिपुर आरो वेस्ट बेंगल। बाखि जोङो लकेल आसाम उइदिन आसामनि जोङो 4 टिम लिंगोन। दा बेवहाय जों आसा फारिदों जोंनि ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर हेफाजाब होनांगौ। जेसेबां दल संगठन दोङो, आरसु, एबसु, जोङो आदिबासि छात्र संगठनफोर दोङो, बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनांगोन होननानै जों खावलायदों। जों आसा खालामो बिथांमोना थांनाय बोसोरावबो जोंखौ हेल्प खालामदों आरो देग्लायबो हेल्प खालामगोन होननानै जों आसा खालामदों। लोगोसे नैबे खेला जाफुंसारनायाव ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा ज' लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होथों होननानै जों गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। আপোনালোকৰ নিউজ চেনেলৰ কৰ্মকৰ্তালৈ মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি অন্য বছৰৰ দৰে এই বছৰো ভেৰগাঁও আঞ্চলিক আপচু আৰু ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ সহযোগত 15তম ভেৰগাঁও বডলেণ্ড মাৰ্টিয়াৰ মেমৰিয়েল উমেন ফুটবল আমি আয়োজন কৰিছোঁ। আজি তাৰে কাৰ্যালয় গ্ৰহণ কৰা হ'ল। আমি গৌৰৱান্বিত যে বিটিআৰত বহু সংখ্যক খেল অনুষ্ঠিত হয়। উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম আমাৰ কোকৰাঝাৰত হয়, ওদালগুৰিত হয়, গ্লান্স কাপ ডিমাকুছিত হয়, কিন্তু মহিলাৰ খেল আমাৰ এনেকৈ নহয়, তেনেকৈ অসমতো নহয়। মঙলদৈ অম্বা মেধি চলে, বৰদলৈ ট্ৰফি চলে, স্বাধীনতা কাপ চলে, পাঠশালাত নৰৰাম বৰ্মন খেলা চলে, কিন্তু মহিলাৰ খেলা অসমতো নহয়। কিন্তু আমি আজি 15 বছৰেই মহিলাৰ খেল পাতি আহিছোঁ। আমি আৰু এই ক্ষেত্ৰত কিমান ছাকচেছ হৈছে আমি ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু আমি আশা ৰাখিছোঁ ভৱিষ্যতে আমি মহিলাৰ যি প্ৰতিভা ফুটবলৰ ক্ষেত্ৰত আমি আগুৱাই নিবলৈ পাৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ। অহা 2 তাৰিখৰ পৰা আমাৰ খেল ছেপ্টেম্বৰৰ পৰা আৰম্ভ হ'ব 10 তাৰিখলৈ। আমি বাহিৰৰ টিম 4টা ৰাখিছোঁ। মিজোৰাম থাকিব, অৰুণাচল থাকিব, মণিপুৰ থাকিব, ৱেষ্ট বেংগল থাকিব আৰু বাকী 4টা আমি অসমৰ টিম লৈছোঁ। যিহেতু আমি উদ্দেশ্য আছে, আমাৰ লক্ষ্য আছে, তাৰোপৰি আমি যিসকল শ্বহীদ তেওঁলোকক সোঁৱৰণ কৰিবৰ কাৰণে এই খেলখন পাতি আহিছোঁ। আপোনালোকে জানে অসমত বৰ্তমানে মহিলাই যথেষ্ট খেলৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়িছে। লাভলীনাই হওক বা আমাৰ এই নয়নমণি যোৱাকালি কেতিয়া কমনৱেলথ গেমছত প্ৰাইজ পাবলৈ সক্ষম হৈছে, তেনেকৈ আমি বিটিআৰৰ প্ৰমীলা দৈমাৰীয়ে হওক, ভাগ্যৱতী বড়োৱে হওক, কছাৰীয়ে হওক, যথেষ্ট প্ৰতিভা আছে। সেইকাৰণেই আমি ভাবিছোঁ যিহেতু আমি 15 বছৰ পাৰ কৰিলোঁ, অনাগত দিনতো আমি আৰু উন্নত ধৰণৰ এই মহিলা ফুটবলখন পাতিবলৈ চেষ্টা কৰিম। ইমানে, ধন্যবাদ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां।
क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।